बेवहाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बारदै सिख्ला मोसानायनि सायाव मावबादा लानाय जादों आरो बिनि थांखिया जाबाय 20 जुलाइआ जाबाय दुलाराय बर' हारिमु आफादनि 35थि गायसनथाय सान। बे गायसनथाय सानखौ लोब्बा लानानै बे मावबादाखौ लानाय जादों। बेवहाय थानाय बा बेवहाय मोसानो फैनाय मोसाखावरिफोरा बाक्सा जिल्लानि जानानै बै सानखालि मोसानाय जागोन, बारदै सिख्ला मोसानाय जागोन। नोंथांमोननि बे चेनेलनि जोहै 20 जुलाइ खालि बाथौफुरिनि नैबे बाथौसालियाव बयखौबो फैनानै दुलाराय बर' हारिमु आफादनि 35थि गायसनथाय सानाव बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। दासिम 600-700सो जागोन बायदि मोनदों, माने एकुरेट हिसाबखौ मोननाय जायाखै। दा बिथांमोना बाय'डाटा साबमिट खालामबाय थादों। बाय'डाटाया साबमिट जाजोबनायनि उनाव बेसेबां पार्टिसिपेन्ट दङ बे उनावसो फैगोन आरो दा सानथ'नो हायाखै। उद्देस्यआथ' जोङो हारिमु आफाद हिसाबै बुंबाय, माने 35थि जोनोम सान बेहाय मोसानायनि उद्देश्य। नाथाय बिथांमोननाव मोनसे उद्देश्यबो दङ। थांनाय बागुरुम्बा दोहौआव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया दिल्लीयाव मोसानो लांनायनि खोथा बुंदोंमोन। दा बेयो जुदि जायोब्ला दिल्लीयाव मोसानो थांगोन, बेनिबो मोनसे मिजिं, बे मिजिंखौ लानानैबो बयबो आवगायबोदों। नाथाय बेखौ जों दा बुंथ'नो हाया, दिल्लीयाव थांनाय जायो जाया। बेबायदियै मोसाखावरिफोरखौ ओंखारबोनाय नुनो मोनदों आरो बेखौथ' बुंनांगोन, मोनसे समाव जोङो मोसाग्राखौनो नागिरना मोनामोन, माने मोसानो लिङोब्ला लाजियोमोन, मोसानो फैयामोन। दा आथिखालाव जे बर'नि मोसानायजों जे जोङो बर'खौ माने सिनायथि होनो हादों, बे माने बागुरुम्बा दोहौआव जोंहा प्रुफ जादों। बेनिखायनो बयबो लैहोर लैहोर फैदों गावनि हारिखौ सिनायथि होनो थाखाय, लैहोर लैहोर बाहागो लानायनि थाखाय आङो जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरखौ आङो साबायखर होयो आरो बेखौ आंनो फोरोंदों। आं अस्ताद धीरेन रामसियारि, आं फोरोंबाय थादों।